सिन्डिकेटनि सान्थ्रि गाहाय जांगिला एबा प्रान्जित मोसौ सिन्डिकेटनिफ्राय अन्थाइ बाला काटसिम उदालगुरियाव गेदेर सिन्डिकेट फसंदों जांगिलाया। सिन्डिकेटनि सान्थ्रि गाहाय जांगिला नार्जारि एबा प्रान्जित बर्मन जांगिलानि दैदेननायाव उदालगुरियाव सोलिदों मोसौ अन्थाइ बाला आरो दंफां थुख्रा एबा काटनि सिन्डिकेट। अरुणाचलनिफ्राय सा आसामजों फालांगि जानाय मोसौखौ लानानै जांगिलाया फसंदों गेदेर सिन्डिकेट। मोसौल' नङा अन्थाइ बाला आरो काटनिबो सिन्डिकेट सालायदों जांगिला एबा प्रान्जितआ। अरुणाचलनिफ्राय फालांगि जानाय मोसौ भुटान सीमा ओनसोलनिफ्राय फालांगि खालामनाय अन्थाइ बाला गासैखौबो सिन्डिकेट सालायो जांगिला एबा प्रान्जितआ। जांगिलानि दैदेननायाव आसाम सोमखोर हाग्रा सिलिंखार। हाग्रा दुथां जांगिला नार्जारि एबा प्रान्जितनि गोख्रोंथि। धोन होआब्ला गारि ड्राइभारखौ बुयो। गुन्डागिरिनि सिमा बादगायै सिन्डिकेट सालायदों बे जांगिलाया। राजा लामायाव गुन्डानि दोलो लानानै गंफ्रोम ट्राकनिफ्राय दाबि खालामो धोन आरो दाबि खालामनाय धोन होआब्ला गारि सालायगिरिखौ बुला बुसि खालामो। फारसेथिं सोमखोर हाग्रा सिलिंखार खालामना हादोरसानि हाग्रा सम्पदनि उदां लुथिनायाव ओंखारदों जांगिला नार्जारि एबा प्रान्जित बर्मन मुंनि हाग्रा दुथाङा। भुटान सीमा हादोरसानि हाग्रा ओनसोलाव जांगिलानि दोलोआ सालायदों सिलिंखार। बेनो जादों जांगिला एबा प्रान्जितनि दं गोसोम आयदा। मोनसे समनि काट मोसौ सिखाव जांगिला नार्जारि। दासान्दि प्रान्जित बर्मन मुङै सालायदों सिन्डिकेट। गावखौनो प्रान्जित बर्मन होनना सिनायथि होनाय जांगिलानि दं गोबां गाज्रि खामानि आरो गोसोम आयदा। मोनसे समनि काट सिखाव मोसौ सिखाव होनना मुंदांखा जांगिला नार्जारिया दासान्दि गावखौनो सिनायथि होयो प्रान्जित बर्मन महरै। मोसौ सिखाव एबा मोसौनि सिखाव फालांगियाव लोब्बा दंमोन जांगिला। बे जांगिलाया दासान्दि प्रान्जित बर्मन मुं लानानै जागायदों मोसौ अन्थाइ बाला लोगोसे काटनि सिन्डिकेट। हादरसानि भुटान सीमायाव हाग्रा सिलिंखार दैदेनो जांगिला एबा प्रान्जितआ सालायो सिन्डिकेट। फारसेनिफ्राय दाननानै सिलिंखार खालामदों दंफां। जांगिला नार्जारि एबा प्रान्जितनि दैदेननायाव हाग्रा दुथांनि दोलोआ उदालगुरि जिल्लानि आसाम भुटान सीमा ओनसोलाव फारसेनिफ्राय दाननानै सिलिंखार खालामदों गेदेर गेदेर दंफां। आसामनि हाग्रा सिलिंखार खालामना जांगिलाया उदालगुरियाव फसंदों गोख्रों सिन्डिकेट। उदालगुरिनि भैरबकुन्दनि जांगिला नार्जारिया राजा लामायाव आवथेना खाङो गुन्डा टेक्स। राजा लामायाव गुन्डागिरियै उदखार जांगिला एबा प्रान्जितनि। लोगोसे थायो गुन्डा खाजोना खांग्रा सेला गेला। जांगिला एबा प्रान्जितनो धोन होआब्ला बारनो हाया गारि। गंफ्रोम काट अन्थाइ बाला गारिनिफ्राय धोन बुथुमो जांगिलाया। बेल' नङा अन्थाइ बाला रोगानाय गंफ्रोम गारिनिफ्राय धोन खांनानै जांगिला गेङा सिन्डिकेट सालायदों उदालगुरियाव। फैगौ खारिथियाव जांगिला एबा प्रान्जितनि गाज्रि खामानिनि गोबां खारिथिया सोराङाव फैगोन। ब्युर' रिपर्ट असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24।